Hi guys, welcome back to my channel. नोंथाङा चेनेलाव आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय। स' आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअ इन्ट्रेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ। आं दिनैहाय सिआइटियावहाय मादैनो मोनसे बुस्थु हैनो थांनो नागिरदों। स' नोंथांमोनजोंहाय आं थांनायखौहाय शेयार खालामनो नागिरदों। स' नोंथांमोनाबो इन्ट्रेस्टेड बा नायलांदो। जाजों थांनो ओंखारबाय न'निफ्राय। फोरमानदों। स्कुटिखौ लानोसै नामा? मेथाइ जानाया जाहांनि बेजों थांनोसै जोंहा लामाया मोजां जासिगोन दै मा होनो बेखौ मा होनलाय मा सिसि ब्लक जासिगोन आलाखाथ्रि नङा मा सिसि ब्लकसो जागोन नै बिजों होख्रेम जानांगौबा मानसिया माबायदि जागोन निया बेयाव उन्दुलाय टट'जों थांनो नामा थाङालै थाबायलांसै ना गोजान लायदो बाबा हेल' औ हा थाबाय होनानैल' फैनोसै बाबा बेलेग बेरायनाय मा जाखो होमबालाय माथो जोंना हाजोआ गैला न'आव थांबाय ओंखायनो बारा इन्ट्रेस्ट जाला हाजोआव थाबासोमोन सिआइटिया मोनबायानो मोननोसै सिआइटि गेटआ मोनबाय बेनो सिङाव हाबफैनो हाब्ला बेसो फैगोन ना कल खालामदों गेट नाम्बार हेल' बोरो दा बे गेटजों हाबनोसै मोनफैबाय बायद' दिगो बुस्थु दिबा कारणे जाम जाबार पारबो ना दे ओरैबायदि मोजां बैयो बयस हस्टेल मोनामाथाय बयस हस्टेलाव बैयो बयस हस्टेला ओरैबायदि मोजांखानो जायगाया मोजां ना सान्दुंआनो मोजां ना बयस हस्टेला मोननै नामा सान्दुंआव नाङो बयस हस्टेल मोननै गर्ल्स हस्टेला बैजोंसो बेबो ओमफ्राय बयबो बयस हस्टेल बे मोननैबो बयस हस्टेल बैसिमबो थांनांगौ थांजोबखायाखै बिथिंहाय जा मोजां ना जा मोजां थाब फै जा सान्दुं ना आयौ लाबोआखै सेम्पुखौनो बावबावबाय बाल जिबिकायाबो बावबाय बै रुमाव मोनबाय दा होखांबाय दा जोङो थांफिनसै मोनसे गेटजों फैदोंमोन दा मोनसे गेटजों थांनोसै जा मोजांखा आं आन्दायोथ' बिजों थांनो लामा लामायै सहैयो माथो रोनावनो फैदों औ मोजां हाग्रा दुजोब्बाय
Are kita mau uang kita berpikirnya hari nanti kita mau uang sekarang go. Bijang aris Karena jam mozang berai na yo. Kira kamu deh. Ini mati kita kalau. Kita mau uang le, hari kita mau uang. Da ओंखारनानै जोङो मम'खौ फै मोननो नायनोसै मम' जा मोनजायैया गोबाव थांसै लकडाउन जानायनिफ्राय मम' मोनजायैया गोबावसै मम' जानोसै मैयाथ' मोनजायाखै कर'ना दंखोमा Malah apa sebenarnya? जेबो Nah, jadi kita dah. जायगाया थानो मोजांथार बेयाव बिबार गायोबो बिगेस्ट हाउस दा रावबो गैया खालि नङाब्ला मानसियावबा बेजोंबो थाङो बै अफिसफ्रा जों दा गेट मोननोसै बारा गोजान गैया औ मा मुदुफुल जों udah kayak di orang minta punya. मुदुफुल नामा फिथाइ बिबारा साइज आब' गय बायदि जा गिदिर औ माबा होनो मा होनो आं बैजों थांबाय दं बे गिबायसो कर'ना टेस्ट खालामबाय ओरैबायदिफोर मोजां नङा आंबो पार्कआव गेलेनो लुगैबाय नै पार्कबो दङ फिसानो आयो लाखि खानो जों दा गेट मोनबाय गेटजों थांनोसै दहाय नाम्बार 2 गेटजों फैदोंमोन दा नाम्बार 1 गेटजों थांफिननोसैเนี่ยอะไรदा जों मम' जानो थांनोसै बानिया देन्जार मेथाइ जानो मेथाइ बुङो Lepas aku mandi dah le. Beram sendiri. मेथाइ बुंनोसै आंनो नाङालै जों दा थांफिननोसै मम' दखान गैया बैयाव जाहैनोसै जों थिनालि बाजाराव थांला नैबे लामाजों थांनानै बैयाव मम' जाहैनोसै मम' दखान दंना गैया गैयाबा गैयासै आनलाखि जागोन दंबा जानानै फैनोसै बेयावनो मम'खौ बेनिया साबसिन बाजारनिफ्राय थाबाय मानसिफ्रा नायजाला निया नालाय खायसेयाथ' गोलोमजोब्बायनो उन्दैया गोलोमजोब्बाय जोंना गामिया ओरैबायदि मोजांखानो बैथिंजाय दङ
No. Dren cewek. Woi keren jak kebilai. Ini lah kaya dia. Misi je bisa pegawar na. Orang baju size nak kaya. Momo zagraya koi bai. দে দুইটা দে চাল চাল দে স্প্রে দে আর নলে নিয়ে আইব গো হেতে এটা দাও নলে এমার্জেন্সি হবো Anda kerja macam itu dah kasih nana. Momo ni nani jala ni ya. Tahu berada. Kalau jenis ni macam ada sih. Momo ni nani jala. Dan tu ni amla. Ini cuma lebih. Tikce jalan hanya. Nak? Mana? Pusang pusat tu. তো আলদা Kok. নাকি কই Kesem semua mata. Jangan somina ready sabe ni. Ini kan bisa hasilnya teman rambut tu. Boy ni sebab saya. Boy ni se oh. มันท Oh, mentang somlan kan tak? ำเดี๋ยวกู Oh, betul. มาไปเดี๋ยวนั่งล่ะ Hah? จุกโกโนเหมือนทำเขา Mun นั่ง ni hab nalai. Mun ni hab ku mun tham khalak. Acha. Mun tham khalam dia. Ready sabai somina jana se bai. Momo ko. Bơi bắn cho cồn lại. Epai silo. Jabai. Momo ko boda. Jana se. Nah. Laut dan mana? Sumun tham, sumun này. Chúng ta giả nó xí. Bây giờ cứ thọc hạt. Chả bán mua ra nó nhưng mà cần cái lùm này xin rồi. Ra là cho phong ra là xin này. Không được. Này. Coba lu malah jalan nih macam susahnya kade อันนี้สินะ 60 20 60 20 110 udah 110 Mưa nào bấy giặc không bấy thằng xí vậy. So guys जों जाखांबाय लोंखांबाय दा जोङो न'आव थांफिननोसै स' नोंथाङा जोङो दा बेरायनानै आंखौ जोबोर मोजां मोनबाय निहा माबायदि मोनखो बेरायनानै जानो माबायदि मोनखो मोजां मोनबाय स' जों जाबायदि मोजां मोनबाय स' नोंथांमोनहाबो माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोननायनि थाखाय स' थेंक इउ फर वाचिं बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन কি নাম তোর প্রীতমনাথ কোন স্কুলে পড়িস ইংলিশ মিডিয়ামত কি স্কুলত বেসিক মেমোরিয়াল ইংলিশ মিডিয়াম স্কুল